खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। फिसाज्लानि जुलिनि सानाव बिफानि जिउ खहा। दुनालि दैसा सेरफाङाव रंजा बाजा बैसागु हाबाफारि। सुकुर आलिया जायखिजाया समावनो हमजानो हागौ। काजिरङायाव जिब साफारिखौ केन्सेल खालामबाय। पेहेलगाम जाथायनि उदखारिफोरनो जाग्रा आदार जगायदों इम्तियाज आहमेद मुंनि लाइमोना। दुम्बुरुगुरि गामिनि रुफालि लाइब्रेरिया मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव उथ्रिसारनायखौ मान बावदों। गुवाहाटियाव गिख्रंथाव लामा जाब्रथाय। सुरु फोथाराव सासे आइजोखौ खास्रि बिस्रियै बुथारदों। सीमा बारना हाबखुमा फैनाय साबा बांलादेशीखौ खादों BSFआ। मंगलदैयाव बिसायख'थियारि हिंसा खुनुरुखुमै जिउ रैखा BJP बिजाथि। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। हाबा नखराव दुखुनि सायखं आरो मेगननि मोदै। फिसाज्लानि जुलिनि सानाव बिफानि जिउ खहा। फिसाज्लानि जुलिनि सानखालिनो गिख्रंथाव लामा जाब्रथायाव बिफाया जिउ गोमादों। नाजिरायाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। नाजिरानि मेजेङायाव जानाय मोनसे गिख्रंथाव जाब्रथायाव हौवा गोदाननि बिफाया जिउ गोमादों। रबिबारखालि जादों बे दुखुनांथाव जाथाया। लामा सेरनि दंफाङाव जोबोद गोख्रैथिजों फैनाय गंसे हुन्डाइ इयन गारिया सौग्रावनायाव हौवा गोदाननि बिफाया जाथायसालियावनो जिउ गोमायो। बे गिख्रंथाव जाब्रथायाव हौवा गोदाननि बिफाजों लोगोसे सानै सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमायो। बबेखानि फिसाज्लानि जुलिनि सानाव गिख्रंथाव लामा जाब्रथायाव जिउ गोमानाय सुबुंखौ गेलेखिनि जतिन सयखिया होनानै सिनायथिनो हादों आरो गुबुन सासे सुबुंखौ पुर्ण तामुलि होनानै सिनायथिनाय जादों। रिपर्ट बायदिब्ला गड़गावआव भगत दोननानै गिदिंबोफिननाय समाव फुंनि 4 रिंगासोआव बे गिख्रंथाव लामा जाब्रथाया जादोंमोन। मख'नो गोनांदि बे गिख्रंथाव जाब्रथायनि उनाव हाबा नखराव दुखुनि साया साग्लोबदों। रंजाफुनाय बुब्लियावबो मेगननि मोदै बोहैहोदों। चिरां जिल्लानि बिजनी नोगोर दुनालि दैसा सेरफाङाव रबिबारखालि मोनाबिलि समाव रंजा बाजा बैसागु फोरबो खुंफुंजायो। इंखं पाब्लिकेसननि बानजायनायाव खुंजानाय बे रंजा बाजा बैसागु फोरबोखौ बेलासिनि 4 रिंगायाव बडलेण्ड टेरिटरियेल कालचारेल बिफाननि बोसोनगिरि डक्टर गोमोथाव बसुमतारिया गावनि गादां खुज्रानि मिलौदो देंखो आरो रिन्दावनाय सिफुंनि देंखोजों बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव इंखं पाब्लिकेसननि गासै मावफारिया आरो रैमालि बिएड कलेजनि फोरोंगिरि फरायसामोननि अनगायैबो बिजनी नोगोरनि गोबां सानसुमैफोरा बाहागो लादोंमोन। सानसेयारि बडलेण्ड इंखं खौरांलाइनि गाहाय सुजुगिरि राजेन बसुमतारिजों लोगोसे गासै इंखंनि मावफारियाफोरा मोसानाय मुसुरनाय देंखो रोजाबनायफोराव बाहागो लानानै जोबोरैनो रंजायो। बेनि अनगायैबो रंजालि बैसागुआव मोसानो मोजां मोनग्रा रैमालि बिएड कलेजनि फरायसाफोरा जोबोरैनो गाजा गोमजायै बाहागो लायो। हेना ग्रुप डान्स जोंसार बर' आरो हानजा मोसानाय राजेन बसुमतारिनि मेथाइ रोजाबनाय बायदि रंजा बाजा हाबाफारिजों बे रंजा बाजा बैसागु फोरबोआ जोबोर बेहेरगोनाङै जोबनानै थाङो। जायखिजाया समावनो हमजानो हागौ कमेडियान आरो स्टार केम्पेइनार सुकुर आली। पुलिसआ जायखिजाया समावनो हमनानै लाबोनो हागौ सुकुर आलीखौ। मानोना सुकुर आलीनि हेंथायै रायजोनि गुबुन गुबुन पुलिस थानायाव एजार होनाय जादों। मख'नो गोनांदि सामागुरियाव पन्चायत बिसायख'थिनि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानानै सुकुर आलीया आहम समाजखौ लाजि फोनांनायजों लोगोसे लाचित बरफुकनखौ लाजि फोनांदोंमोन आरो आसामनि मुंदांखा कामाख्या थानसालि आरो राम मन्दिरनि सायाव अजद गोनां बानबुंथि होदोंमोन। बबेखानि आं चेलेन्ज खालामनानै बुङो, कामाख्या थानसालिनि हाखौ औरंजेबा दान होनाय, राम मन्दिरनि हाखौबो औरंजेबा दान होनाय। आहमफोरा जेबो मावाखैमोन। लाचित बरफुकना लबि राजखान्थिसो खालामदोंमोन होननानै बुंदोंमोन सुकुर आलीया। सुकुर आलीया बेबायदि लाजि फोनांनाय आरो अजद गोनां बानबुंथि होनायनि हेंथायैनो रायजोनि खना खनला एजाहार दाखिल खालामनाय जादों। जाउनाव जायखिजाया समावनो हमजानो हासिगौ सुकुर आलीया। ओरैहाय शिबसागर जिल्लाजों लोगोसे अखं आसामाव सुकुर आलीनि हाबनायखौ होबथानाय जादों। दानिफ्राय सुकुर आलीया अखं आसामाव थांनो हानाय नङा।
सुकुर आलीनि बानबुंथिया ससियेल मिडियायाव भाइरेल जानायनि उनावनो बे राहाखौ लादों आसामनि सांग्रां सुबुंफोर आरो गुबुन गुबुन आफादफोरा। बेजों लोगोसे 24 घन्टानि गेजेरावनो सुकुर आलीखौ हमनो दाबि खालामदों। काजिरङा नेशनेल पार्क आरो टाइगार रिजार्भआव जिब साफारिखौ केन्सेल खालामबाय। बोथोर गाज्रि आरो दैज्लां बोथोर सौफैनायखौ लोब्बा लानानै काजिरङायाव जिब साफारिखौ केन्सेल खालामनाय जाबाय। काजिरङा नेशनेल पार्क अथ'रिटिआ फोरमायथिनाय बायदिब्ला फैगौ 19 मे खालारनिफ्राय बन्द थागोन काजिरङायाव जिब साफारि। गोदानै फोसावथाय होआजासिम बहाल थागोन बे बिथोना। मख'नो गोनांदि काजिरङा नेशनेल पार्कआव बोथोरनि गाज्रि आरो गाज्रि हालोदनि लामानि थाखाय जिब साफारिखौ फैगौ 19 मेनिफ्राय बन्द खालामथ'नाय जागोन होननानै फोसावदों इस्टार्न आसाम वाइल्ड लाइफ डिभिजननि डिभिजनेल फरेस्ट अफिसारआ। बे खौरांखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो ससियेल मिडिया एक्सनि गेजेरजों फोसावदों आरो काजिरङा नेशनेल पार्क दावबायग्रा दावबायारिफोरनो मिथिहोदों, जाहाथे दावबायारिफोरा काजिरङा नेशनेल पार्कआव फैनानै बे जेंनाजों मोगा-मोगि जानांगौ जाया। NIAनि नायबिजिरनायाव जम्मु काश्मीरनि पहलगाम उदखारि गाग्लोबनाय जाथायजों सोमोन्दो थानाय मोनसेनि उनाव गुबुन मोनसे बाथ्राया सोराङाव फैदों। पहलगामाव सा 22 हिन्दु दावबायारिफोरखौ बुथारग्रा पाकिस्तानी उदखारिफोरनो जाग्रा आदार आरो थानो थाखाय जायगा होनानै गावनि जिउ खोमानानै लानो गोनां जाबाय कुलगामनि इम्तियाज आहमेद मुंनि सासे लाइमोना। इम्तियाजनि गोथै सह'खौ रबिबारखालि बोखांनो हायो। पुलिसआ इम्तियाजखौ हमना लांनायनि अखानायै बिनि गोथै सह'खौ मोन्दों होननानै गामिनि सुबुंफ्रा अजद होदों। बेनि सायाव पुलिसआ भिडिअ जारि खालामनानै फोरमायथिनाय बायदिब्ला इम्तियाज आहमेदआ पहलगामाव गाग्लोबग्रा उदखारिफोरनो थानो जायगा होनानै जाग्रा आदार जगायदोंमोन। बे बाथ्राखौ पुलिसनि जारायाव सिमान लादोंमोन इम्तियाजआ आरो उदखारिफोरा थाखुमानाय जायगायाव अपारेशन खालामनो थांनाय समावनो इम्तियाजआ खाबु लानानै पुलिसनि जिम्मानिफ्राय खारखुमायो आरो भेसु दैमायाव बाज्रुमो। इम्तियाजआ सानस्रिनो नाजादोंमोनब्लाबो दैनि दाहारा बिखौ बुखारलाङो आरो बे गासैबो जाथायखौ पुलिसआ भिडिअ सेबखांनानै लानानै फोसावदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दुम्रुगुरि गामिनि रुफालि बिजाब बाख्रिया देग्लाय 2025 मायथाइयाव मेट्रिक, हायार सेकेन्डारि आरो गुबुन गुबुन आनजादफोराव उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौ बरायदों। मख'नो गोनांदि देग्लाय बे गामिनिफ्राय मेट्रिक आनजादखौ गासै सा 7 आरो हायार सेकेन्डारिखौ सा 8 फरायसुला फरायसुलिफोरा उथ्रिदों। बेनि अनगायैबो 2022 मायथाइयाव सिलचराव थानाय NIT-निफ्राय बिटेक आरो 2025 मायथाइयाव IIM इन्दरनिफ्राय MBA उथ्रिनाय गियानदीप दैमारिजों लोगोसे 2024 मायथाइयाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय बटानि आयदायाव MSc उथ्रिनाय धरायना धरित्री मुसाहारिखौ बरायनाय जायो। बे बरायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै हांख्रायजादोंमोन डटार्स अफ डिभाइन प्रभिडेन्टनि सिस्टार मेरि लाक्रा आरो सिस्टार थ्रिसाया। बरायनाय हाबाफारिखौ दैदेनदोंमोन बे बिजाब बाख्रिनिनो आफादगिरि समेश्वर मुसाहारिया। गुवाहाटी नोगोरमानि भाङाखर ओनसोलाव गिख्रंथाव लामा जाब्रथाय जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला गोख्रैथियै खारबोनाय गंसे AS01JC7121 नाम्बारनि डाम्पार गारिया गोख्रैथिखौ सामलायनो हास्लाबैनि जाहोनाव फ्लाइअभारनि गाहायाव थानाय गंसे हर्डिं पलआव मोगा-मोगि सौग्रावहैदों। जाब्रथाय जानाय समाव अन्थाइनि लड लानाय डाम्पार गारिया गणेशगुरिनिफ्राय उलुबारि फारसे थांगासिनो दङमोन होननानै रिपर्टआव फोरमायदों। सौग्रावनायनि उनाव ड्राइभारा डाम्पार गारिखौ गारनानै जाथायसालिनिफ्राय खाबु लानानै खारखुमायो। दासान्दि पुलिसआ बे जाब्रथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनायनि थिरांथा लानायजों लोगोसेनो खारखुमानानै थानाय ड्राइभारखौबो नायगिरनायनि राहा लानाय जायो। सर'फोथार महकुमानि बेन्दोङाव थानाय आसाम नागालेण्ड सिमा साखाथियाव थानाय उरियामघाट ओनसोलनि सेक्टर B-नि नम्बर 3 राजपुख्रियाव सासे आइजोखौ खारसि-बिरसि बुथारदों। बुथारग्रा दायनिगिरिनि सिनायथिखौ 27 बोसोर बैसोनि बिश्वनाथ एक्का होननानै मिथिमोननाय जादों। मिथिनो हानाय बादिब्ला दायनिगिरिया भैजुन सेसा मुंनि सासे आइजोखौ खाबु लानानै गंसे गोबौ देगारजों दुब्लि गेजेराव सुथारदोंमोन। बेनि अनगायैबो दायनिगिरि एक्काया गुबुन 4 सोद्रोमाफोरनि सायावबो गाग्लोबबावदोंमोन होननानैबो रिपर्टआव मिथिहोदों।
बे जाथायाव गोब्राब जोखोम जानाय सोद्रोमाफोरखौ फाहामथाय होनो सर'फोथार सिभिल हस्पिटालाव लानानै थांदोंमोन। बेनि माखासे समनि उनावनो उरियामघाट पुलिस, CRPF जवान आरो सीमा मेजिस्ट्रेटआ जाथायसालियाव नुजाथि हैनानै थासारिखौ सामलायना जाथायनि बागै नायबिजिरनायखौ जागायो। लोगोसेनो बुथारग्रा दायनिगिरि बिश्वनाथ एक्काखौ पुलिसआ खायो। बबेखानि जायगानि थागिबि सुबुंफोरा बे दुखुनांथाव मावनाय जाथायखौ रागा जोंखांनानै दायनिगिरि एक्कानि न'खौ सावनानै होदोंमोनब्लाबो रैखाथि हान्जाया गोबां खहा जानायनिफ्राय बारग'नो दसे समनि गेजेरावनो हुखुमोरनो हायो। बे बुथारनाय जाथायनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखायै मिन्थिनो हानाय जायाखै होननानैबो रिपर्टआव बुंबावदों। गनायथि गैयाजासे सीमा बारखोमानानै हाबफैनायनि सायाव पुलिसआ गोख्रों नायबिजिरदों। मिथिनो हानाय बायदिब्ला BSFआ मेघालयानि हादर गेजेरनाङारि सीमाजों हाबखोमाफैनो नाजानाय गासै 7 बांलादेशी नोगोरारिखौ खादों। स्रोद संदाननायनि गेजेरजों खौरां मोननायनि उनाव 193 बेटालियन जवानफोरा इस्ट खासी हिल्स जिल्लायाव अपारेशन खालामनानै बांलादेशनि सुनामगन्ज जिल्लानि गासै 2 बांलादेशीखौ हमदों। बेनि उनाव 2बो सोद्रोमाखौ आयेननि गेजेरजों सोंनाय फिननाय खालामनो पुलिस कास्टडियाव दैथायहरनाय जायो। गुबुन फारसेथिं 50 बेटालियन जवाना गुबुन मोनसे अपारेशन खालामनानै पबना, शेरपुर आरो किशोरगंज जिल्लानि गासै 3 बांलादेशीखौ खानो हादों होननानै सुलुङाव फोरमायदों। मंगलदैयाव गिख्रंथाव बिसायख'थियारि हिंसा। थिखिनियाव सौफैबाय पन्चायत बिसायख'थिनि हिंसाया। मिन्थिनो हानाय बायदिबा BJP दोलोनि सासे बिजाथिखौ बुथारनो नाजादों दुथांफोरा। BJPनि बिजाथि जयन्त कुमार शर्माखौ हानजासे दुथांफोरा गाग्लोबनानै जिउ फोजोबनो नाजादों। जयन्तनि गारिखौ बुख्रेबना थेर-बेथेर खालामदों दुथांफोरा। थांनाय हराव जादों बे गिख्रंथाव हिंसायारि जाथाया। मख'नो गोनांदि गिबि खोलोबनि पन्चायत बिसायख'थिया जोबनानै थांनायनि उनाव फैगौ 7 मे खालि नैथि खोलोबनि बिसायख'थि खुंगोन आरो नैथि खोलोबनि बिसायख'थिनि फोसावदिंनाया दिनै जोबनो थांगासिनो दङ। बेनि गेजेरावनो मंगलदैयाव राजखान्थियारि हिंसा जानायनि खौरां मोन्दों। रिपर्ट बादिब्ला दरंनि 1 नं थेङाबारि गामि पन्चायतनि आन्सलिक पन्चायत बिजाथि जयन्त कुमार शर्माया रबिबारखालि हराव बिसायख'थि फोसावदिंनायनिफ्राय न'फारसे गिदिंबोफिननाय समावनो बेसिमारि गामियाव दुथांफोरनि हानजाया गाग्लोबो। जयन्त कुमार शर्माखौ सिखाजों सुथारनो नाजादोंमोन दुथांफोरा। नाथाय बे जाथायाव खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हायो BJP बिजाथि जयन्त कुमार शर्माया। बे जाथायखौ खालामनायनि उनाव दुथांफोरा खारखुमालाङो। ओरैहाय बे जाथायखौ लानानै BJPनि मावथिफोरा खुद्रिखांनाय आरो सोमावसारनायखौ नुनो मोन्दों। बेजों लोगोसे बे जाथायनि हेंथायै नायबिजिरनो आरो दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनानै गोख्रों राहा लानो दाबि दैखांदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।